मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांनिखौ जोङो मोननो हाबाय। मानिखादा मानियालाय मावखागोन दे जों दासिम खबर मोनदों सासे गुबुन हादोरनि बिथांमोनाबो अलमस्ट रायलायबाय थादों आरोखि जोंब्लामोन बिथांमोनाबो फैगोन बे जाय नेसनेल गेलेग्रा दाखालि मन्दिर बिथांमोनाबो फैगोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नुबाय आं दा बबेयाव दं। आं मोनसे फोथाराव दं। बे फोथारखौ थाम टिम खालामगासिनो दं। मानो होनोब्ला बेवहाय मोनसे गिदिर फुटबल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दं। बे जायगायानो जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि भुटान साखाथिनि मालिभिटानि मोनसे शाइनिं स्टार क्लाब होननाय बे क्लाबा बानजायनो थांगासिनो दं मोनसे गिदिर नकआउट फुटबल टुर्नामेन्ट। जाय खेलायाव नोंथांमोना नुनो हागौ माखासे इन्टारनेसनेल प्लेयार्स आरो नेसनेल प्लेयार्स लाइक बायह्रा देशनि प्लेयारफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे नेसनेल लेभेलाव गेलेनाय माखासे प्लेयारफोरा नैबे फोथाराव फैनानै गेलेनो थांगासिनो दङ। दा बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। बिनि सिगांनो थारिखखौ एबा दिनखौ नोंथांमोना गोसोआव लाग्रोखादो। बेयो जाहैबाय नैबे दान अक्ट'बरनि फैगौ 27 बियो देवबार गोग्लैयो। ओइदिनखालिनिफ्रायनो बेवहाय फुटबल खेलाया जानो थांगासिनो दं। अपेनिं खेलायावहाय बिराद गोख्रों टिमफोरखौ बिथांमोना होदों। बेनो जाहैबाय सिनायथि FC आरो ग्लबेल FC। दा नोंथांमोना फैदो आरो नायफैदो। बे खेलाखौ नायफैयोब्ला नोंथांमोना निस्सय सेटिसफाइड जागोन, जाय नोंथांमोना फुटबल नायनो मोजां मोनो। नैबे बिथांमोनानो जाहैबाय गासैबो नैबे शाइनिं स्टार क्लाब मालिभिटानि दैदेनगिरि बिथांमोन। ओरै थाबाय आफादगिरि साब कमिटिनि, ओरैहाय शाइनिं स्टार क्लाबनि प्रेसिडेन्ट सासेबाव दैदेनगिरि आरो बिसोर गासैबो दैदेनगिरिफोर। दा बिथांमोनानो जोंनो क्लियारलि फोरमायगोन दिनैहाय नैबे फैबाय थानाय जि जानो गोनां मोनसे बिराद गिदिर फुटबल खेला, दा बेनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लागोन। दा गिबियावनो नैबे गिदिर मोनसे नकआउट फुटबल टुर्नामेन्ट खेला होनायनि गेजेरजों नोंथांमोननि थांखि बा उद्दिस'आ मा? जोंहा मोनसे गिदिरथार थांखि दङ। बेनो जाबाय जोंनि बे लकेल ओनसोलाव गोबां फुटबल गेलेग्राफोर दं। दा जायफोरनो गोबां थुलुंगा नांगौ, बेनिखायनो जोङो गेदेर मोजां गेलेगिरिफोर जायफ्रा नेसनेलबो गेलेयो, स्टेट लेभेल गेलेयो, बेबायदि बेक्तिफोरखौ जोंनियाव गेलेहोफैनानै बिसोरखौ थुलुंगा होनायानो जोंनि देरसिन थांखि आरो। बेवहाय माबायदि प्लेयार्सफोरखौ गेलेहोफैगोन बायदि नोंथांमोना थांखि लादों? जोंहा ओरैनो 8था सेलेक्टेड टिम्सफोर दङ। स्पेसियेलि जोंनि मालिभिटानिफ्राय मोनसे थाबाय। बेनिफ्राय अपेनिंआवनो जों बिथांमोनखौ होदों आरो ग्लबेल FC, जाय ग्लबेल FCजों जोंनि नेसनेल गेलेलायनाय दाखालि मामोन बेयो मनबिर बसुमतारी नामा, बिथांमोना जोफैगोन आरो सिनियर प्लेयार्सफोर माखासे बिथांमोना जोफैगोन। आरो बिनि अनगायैबो जों दासिम खबर मोनदों सासे गुबुन हादोरनि बिथांमोनाबो अलमस्ट रायलायबाय थादों आरोखि जानोबो हागौ। बेबायदि गुबुन हादोरनि गेलेगिरिफोरखौबो जोङो बेयाव देखायफैनो सानदों आरो जोंनि जाहाथे लाइमोनफ्रा थुलुंगा मोननाय बायदि। बेनि थाखायनो बिथांमोना दा 3 टिम जागासिनो दं। जेरैहाय नै गांसोफोरखौहाय गिदिर मेसिनफोरजोंहाय साफा खालामगासिनो दं, गांसोखौ हागासिनो दं, नोंथांमोना नुदों। आरो बेजों लोगोसे दिनैहाय बिसिनि बिथांमोननि प्रिपेरेसना बिराद मोजां लेभेलाव लाबोनो बिथांमोना नाजादों। जेरै फोथारखौहाय प्लेन समान खालामनो थाखाय बिथांमोना भाइब्रेटर मेसिनफोरखौबो बाहायनाय जादों, नोंथांमोना नुदों। नायगिरिफोरनि थाखायबो गोसो होनानै मावख्रुबगासिनो दं जोहोलावफोरा। नैबाव लाइमोनफोरा नै शाइनिं स्टार क्लाबनिनो सेंग्राफोर, नैबेखिनियाबो गासै साफा खालामजोबगोन जाहैबाय। बेखौहाय नै बेखौ ओरै क्लियार खालामजोबगोन आरो बे ओरैहाय बियो सानजा साइडनि लामा खाथियावनो, लामाबो बन्द' जाथ'गोननो खेलानि समावहाय। फाइनालि मा खालामदों नों? गांसो फुदों। गांसो? औ, हाग्रा बे टिम जानांगौ नालाय। औ, नायग्राफ्रा जेनेबा मोजां जानाय बायदि। औ टिम साफा खालामदों आरो। साफा बेखौ साफा खालामजोबखागोन। मानिखादा? मानियालाय मावखागोन दे बेबायदि लाङै गारहैगासिनो दं आरो जाबोरफोरखौहाय। बेनिफ्राय बे खेलाखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय होनो थांखि लादों? जोङो बेखौ नै फैबाय थानाय 27 तारिख नभेम्बर 27 तारिख अक्ट'बर देवबार गोग्लैयो। बेनिफ्रायनो जोङो अपेनिंखौ होगोन। बेनि उनाव 10 तारिख नभेम्बरसिम बे खेलाया जागोन। सप्तायाव खनथाम खरि जागोन बियो, रबिबार, बुधबार आरो सुक्रुबार बे समाव।
ओपनिं खेला हिसाबै नोंथांमोना बबे टीमखौहाय होनो नाजाखो? जोङो ओपनिङाव मोनसे एखेबारे जुजिलायनाय टीम मोनसे ग्लबेल एफसि गसाइगाव बिथांमोनजोंबो बुहुद स्ट्रं फुराना प्लेयार्सफोर दङ। जों दासिम जेसेबांनाखि कन्टेक्ट लाबाय जोंब्लामोन बिथांमोनाबो फैगोन। बे जाय नेसनेल गेलेग्रा दाखालि मनबिर बिथांमोनाबो फैगोन। बेराफारसे ग्लबेलनि एगेन्स्टआव जोंनि मालिभिटानिनो सिनायथि एफसिनि जानानै जोंहा शिलंनि माखासे प्लेयार्सफोर दं होननानै दासिम खबर मोनबाय। जोंनि लकेलनिबो माखासे प्लेयार्सफोर दं। बेबायदि मोनसे मोजां जुजिलायनायखौ जोङो होदों आरो ओपनिङाव। दा ओपनिं खेलायावहाय नोंथांमोना बेफोरखौहाय माबायदि थांखिखौ जोङो लादों। दा बेयाव गाहाय आलासि हिसाबै माखासे पलिटिसियानफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामगासिनो दङ। फाइनाल जोङो खालामथ'नो हायाखै। आसा खालामदों बिथांमोना पलिटिसियानफोर सफैगोन आरो आर्टिस्ट हिसाबै जोंनिनो खाथियाव थानाय मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांनिखौ जोङो मोननो हाबाय। बिथाङा ओपनिं फुटबलनि जिथुनाखि ओपनिं खेला बेयाव सफैगोन। दा नायगिरि बिथांमोना जुदि एसे गोजाननिफ्राय फैयोब्ला बिसोरनि थाखाय मोनसे माने लामाखौ खिन्थानानै होयोब्ला मोजां जागोन। दा नायगिरि बिथांमोना जोङो जिथुनाखि बङाइगावनिफ्राय एबा सापागुरिनिफ्राय मालिभिटा लामा, बे लामाया एसे सिगाङाव आसाम माला प्रजेक्टआ सोलिबाय थादों। एसे उसुबिदानो दङमोन, नाथायब्ला एबारावहाय बेखौ बिसोरो माखासे फोसाबनानै होबाय। दा जथेस्थ' फैजायो मालिभिटासिम लामाया, थांलाय फैलायनि थाखाय उसुबिदा गैया। आरो ओरै जोंनि पाटाबारि अगुरिया एसे आमटेकानि सोनाबाव थानाय थाख्लायदै, बे थाख्लायदैयाव गंसे फिसा नाव गाखोनानै फैनो गोनां जागोन। आरो ओरै रुनिकाटा, सान्तिपुर, देवस्रि, दादगारि बिथांमोनखौ फैनायाव जोबोद सुबिदा जाबाय। दादगारिनि देबादाङिजों थानाय सानजा फारसे जिथुनाखि आइ दै, बे आइ दैयावहाय बेम्बु ब्रिजआ रेडि जाबाय, बेजोंनो फैनो हागोन। जोङो लामाफोरखौ JCB होनानै लामा बानायगिरि बिथांमोना क्लियार खालामबाय। दा जाय बिथांमोना नायफैनो गोसो बिथांमोना बेबायदि लामाफोरजों फैनानै नायफैनो हागोन। दा बे खेलाखौ नायफैग्राफोरनि थाखाय नोंथांमोननिफ्राय माबाफोर फिस लानाय जागोन नामा? नंगौ, थारमाने जोङो बेबादिनो जायफ्रा खेलाखौ नायफैगोन जोङो मोननै रोखोमनि खालामदों। सियारनि बेबस्था बेयाव दङ। जायफ्रा सियाराव जिरायनानै नायगोन बिथांमोना 100 रां होनानै टिकेट लानानै हाबनो नांगोन। ओमफ्राय जायफ्रा सियाराव जिरायालाबानो हायाव जिरायनानै नायगोन एबा गसंनानै नायगोन बिथांमोना 50 थाखा रां होनानै टिकेट लानो नांगोन। बेनिफ्रायसो एन्ट्रि लानाय जागोन आरो एन्ट्रि जागोन। ओमफ्राय बिनि खारनबो दं जोंहा टिकेट लानायनि खारन। टिकेट लानायनि खारना जाबाय जाय टिमफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामबाय बिथांमोना बहुत मोजां प्लेयार्सखौ लाबोगोन। बेखायनो जोङो बिथांमोनजों एग्रिमेन्ट जादों मोनफ्रोमबो खेलायाव बिथांमोननि थांनाय फैनायनि थाखाय जोङो माखासे फैसाफोर हरगोन जोङो बिथांमोननो, जायखौ मेनटेन खालामनो एबा मेनेज खालामनो जोङो टिकेट लानो गोनां जादों आरो। बेनिफ्राय बे खेलानि देरहानायनि माखासे बान्थाफोरा माबायदि जागोन? बान्था हिसाबै जोङो जाय बिथांमोना देरहालांगोन विनार जानाय टिमनो 50,000 विथ ट्रफि बेबायदि बान्था जोङो थाम-थिम खालामबाय। ओमफ्राय जायफ्रा रानार्स आप फाइनालाव बिथांमोना जेनहैगोन बिथांमोननो 30,000 विथ ट्रफि बेबायदि हरनाय जागोन। ओमफ्राय बेनि अनगायैबो जायफ्रा साबसिन गेलेनानै दिन्थिगोन मोननै साबसिन प्राइज थागोन, साबसिन गलकिपार आरो साबसिन गेलेगिरि बेबायदि सानै बिथांमोननो जोङो ट्रफिजों लोगोसे माखासे बान्था होनाय जागोन। नोंथांमोना नुदों नैबे क्लाबआ बेफोरबायदि खरस खालामनानै नायगिरिफोरनि थाखायबो बेबायदि पेन्डेलखौहाय लुगासिनो दङ। नै ओरैहाय बेयो सोनाब साइडनि। बेनिफ्राय बे पेन्डेलफोरखौ लुखांनानै मोजां थासारियाव मोजां जायगा होनानै चेयारफोरनि गेजेरजोंहाय बेवहाय जिरायनो मोनगोन नायगिरि बिथांमोना। चेयाराव जिरायनानै नायग्राफोरनि थाखाय एन्ट्रि फिस 100 थाखा करि लानाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दा फोथारखौथ' थाम-थिम खालामगासिनो दं, नोंथांमोना नुगासिनो दं। हरैहाय भाइब्रेटर मेसिन आरो ट्रेक्टर लायै हरैहाय अर्थ फिलिं खालामगासिनो दं। बेखौहाय माने साफा स्लिम खालामगासिनो दं। मानो होनोब्ला बेवहाय क्वालिटि प्लेयार्सफोर फैगोन। बेनि थाखायनो फोथारखौबो गेलेग्रा फोथारखौबो नांगौ क्वालिटि। बेनिखायनो बिथांमोना मोनसे क्वालिटि लेभेलाव लाबोनो थाखाय बिथांमोना बेखौहाय बिराद नांथाबनानै क्लाबनि सुबुंफ्रा माने फोसाबगासिनो दं। प्लेयार्सफोरनि एन्ट्रि जाग्रा नैबेवहाय एसे डिजाइन जागोन। बेनिफ्राय नैबे जाहैबाय मेन स्टेज, आलासिफोर जिरायग्रा नै बेलाय ओरै मावगासिनो दं। ओमफ्राय ओरै गोलाव पेन्डेल, बे साबस्टिटिउटफोर जिरायग्रा ओमफ्राय ओरै गोलावसो। आदसा नैबे जाहैबाय साबस्टिटिउट रुम।
ओमफ्राय ओरैहाय उनावहाय ड्रेस खालामग्रा जायगा थाबावगोन जाहैबाय नै बेबायदि ओमफ्राय टेन्टनि मालिकआ नैबे नै माहाजोना सोरनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन जोङो ओरै मा होनो हल चिराङावनो मोनजोबगोन नैबे बिथांखौहाय जायनो नांगौ टेन्ट हाउस साउन्ड सिस्टेम हाबा हुखानि बासन पुत्र एभ्रिथिं बेबायदि आरोखि नैबेफोर बाउन्डारि लाइनाथ' जानो थांगासिनो दं नै अलरेडि बिथांमोना मेजारमेन्ट खालामनानै बेफोरबायदि अलरेडि दुरुं बोनानै दोनजोबखाबाय नैबेलाय वाव ओमफ्राय बेनो साखाथियावनो दङ बागमारा जिथु बाजार जोंनि इण्डियानि जोबथानाय गामि बाउन्डारिनि जिनाखि बाजार मालिबिटानि बागमारा बाजार बे नांजाबनायावनो फोथारा बेनिफ्राय जानाय लोंनाय मा नांगौ बेयावनो मोनजोबखागोन बेबायदि